बसुमतारी आं बिजुरि फारानि ओमफ्राय आंनि हौवाया गोमानानै दङ सासे सुब्ला होननायखौ लानानै खारदों आरो फिसा सानै दङ हिनजाव सासे हौवा सासे दङ आं बेखौ मारै खालामगोन मारै फोरोंगोन मारै जाहोगोन मारै लोंहोगोन मारै गाननाय जोमनाय होगोन आङो नों फैफिनदो आंथ' जानला मोनला गांगयसारना गाब्रैलाबायो आङो नों फैफिनदो मथिलाल बसुमतारी होनो नामखौ शुक्रबार बारायाव 10टा 11 टाइमाव थांदों ओहो जेबो खबर गैया अबाय थांदों आं जेबो मिन्थिया आंनो खोन्थालांखायाखैबो हिनजावाबो गामिनिनोखा न' खाथिनिनोखा जानाथ' आंजों जेबो नांलाय खमलाय जाखायाखै जेबो जाखायाखैमोन ओमफ्राय गावबो हारसिं अमा नागिरहैयो ओमफ्रायो जेनेबा फन बुबाबो आंबो मोनखाया आरो बियो 8टा 9टायावसो हाबफैखायो न'आव ओंखायनो आङो जेनेबा बे मोनानासो फैखायो नालाय ओमफ्राय आंबो जेबो सानाखैमोन आरो फैगोन बे नंदोंमोन आङो फैखागोन बे नंदोंमोन आं ओमफ्राय नेबाय थादोंमोन नेबाबो मोनासै ओमफ्राय सोरांलायबाय सुनिबार बाजार जागुलायबाय कारिगाव थांबाय जोङो नागिरहैबाय गैया मोनाखै ओमफ्राय सासे मानसिनावसो बिसिनि गारिखौ मोनबोदों आरो लावथियाव हौवानिबो हिनजावनिबो हौवानि गंसे हिनजावनि गंसेखौ मोनबोदों आरो ओमफ्राय साबियाबो बे न' गालांनाय न'खरनि मालिकनाव दंखायोमोन आरो साबियाबो मोनबोबाय लाना फैबाय जोङो गंनैखौबो आङो मानसि लानानै जेन'बा नागिरबाय बिसोर सानैखौबो नागिरबाबो मोनाखै आरो आङो सानैखौबो जि नागिरदों आं मोनाखै ओरैबा ओरै आजां गाजां नागिरजोब्बाय आं मोनाखै ओमफ्राय आं बिसोरखौ पुलिसनि केस होबाय आरो बिसोरो फैयाबा गखाया आरो फैखानांगोन बिसोरो फैयाबानो गखाया आं केस होखाबाय नालाय फैखानांगोन बिसोरो फैनानै न'आव थाफैदो आं रुजु रुमु बेजोंनो जाफिनसै आंनि फिसा सानैखौलाय सोरथो नायनो आं आजां गाजां अनखायोमोन बेखौ आंनि अननायखौ बुजियासैबा बियो फैफिनदो बबेहाय दङ नोङो फैफिनदो आंखौ गोसोखांनानै फिसा सानैखौ गोसोखांना फैफिनदो बिमा बुरिबो दङ नोंहा सोरथो फिसिगोन नोंनि बिमा बुरिखौलाय आं हारसिं फिसिनो हागोन नामा फिसा सानैबो दङ रायजोफ्रा एसे बुंथोंसैदां रायजोफोर नोंसोरो बे मथिलाल बसुमतारी आरो सुबला बसुमतारीखौ नुयोबा खोन्थाहर आरो हमनानै दोन ओमफ्राय खोन्थाहरदो गिबि आं जोंहा फंबाय जायनाखि माबाखौ गोसो गोरबोजों गाहाम हामलायनाय बावग्रोबाय दा जोंहा थांनाय दाख्लै शुक्रबारखालि जोंहा फंबाय जायो गामिनि सोमोन्दोआव मथिलाल बसुमतारी आरो हिनजावा जाहैबाय बिबाजै सोमोन्दो जायो बियो सुबला बसुमतारी दा बिथांमोनहा न'खर थासेयावबो मा गोसो जानानै बेफोरबायदि गारलिनखो दा बेखौहाय जोङो बयबो एसे आन्दायदों आरोखि दा जेबो नङा मैदेरानो गारलिनोबा जोंलाय आथिं थोंनै दा जेरावखि जाया थाया मानो सानैबो फेमिलि गोनां हिसाबै जेरैबाबो फैफिननानै रुजु रुमु रायजोखौ जाफैफिनो आरो गावनि जानाखि गथ' गथाय दङ बेफोरखौ जोंनि रायजोआबोथ' सारिरिक नायजोबनो हाया गावनि गाव जाहाथे न'खराव फैनानै फोरोंनांगौ फोरावनांगौ गासिबो दायथ'खौ लाफिननानै रुजु रुमु रायजोआव जाफैफिनो सानैबो जेरावखि थाया मानो जों रायजोआ ज' जायो थानानै माने हांख्रायहरदों जाहाथे आलो गोजोनै फैफिनो आरो न'खरनि मानसिया नागिरदोंमोन नागिरसेयावबो दिनैसिम खबर मोनाखै बिनि थाखायनो दिनैहाय जोंहा ससियेल मिडिया माबायै हगारनांगौ जाना फैदों दा जेबो नङा जेरावखि थाया मानो सोरबाफोर नुसनबायबा जाहाथे नैबे कन्टेक्ट नाम्बाराव खिन्थाहरो बा हमनानै दोनो जों लायगोन आरो गावसोर जुदि फैयोबा फैदो जेबो नङा बेहाय अबजेक्सन गैया जोङो मोननैबो न'खरखौ जोङो मोजाङै मोजां फिउचाराव जाहाथे जेबो उसुबिदा जाहैया जों मोजां सुद्रायनानै होगोन बेखौनो बुंनानै आङो साबायखर बावबाय आरोखि